हेलो लोगोफोर लाइमोननि लाइजाम यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ जोबोर बरायबाय। लोगोफोर आसाम सर्व शिक्षा अभियान थिंजायनिफ्राय मोनसे नटिफिकेशन ओंखारनानै फैदों। बे नटिफिकेशनानो जाबाय एसिस्टेंट टीचार पोस्टनि थाखाय। तो बेयाव टोटल पोस्ट दङ 3753 टा। बे गासै लोअर प्राइमारि आरो आपार प्राइमारि स्कुलनि थाखाय। तो बिदिब्ला बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा डकुमेन्ट्स नांगोन, बेनि लास्ट डेटआ मा, बेफोर गासैबो इनफरमेशनखौ आं नोंथांमोननो होगोन। तो भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासे नाय। आंनि आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा खावलायनाय, जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल बाटनखौबो गोसोम खालामदो। बे चेनेलनि उद्देश्यआनो जाबाय थि समाव बर' रावजों नोंथांमोननिसिम रोखा नटिफिकेशन सौहैहोनाय। तो बिदिब्ला भिडिअखौ जागायनो नुनो मोनदों SSA आसाम रिक्रुटमेंट 2020। बेयाव लिरनाय दङ आसाम सर्व शिक्षा अभियान मिशन SSA रिलीज एन अफिशियल नटिफिकेशन रिगार्डिं द रिक्रुटमेंट अफ एसिस्टेंट टीचार। बेवहाय गासै टोटल पोस्ट दङ 3753 टा पोस्ट। बेयो गासै लोअर प्राइमारि आरो आपार प्राइमारि स्कुलनि थाखाय। बे अल आसाम लोअर एन्ड आपार प्राइमारि स्कुलफोरनि थाखाय। बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगां मोनसे खोथाखौ मिथिनानै ला, बेवहाय जायफ्रा टेट क्वालिफाइड अर्थात टेट पास जानाय बिथांमोनाल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसे नोंथांमोना बेखौ मिथिनानै ला, बे पोस्टआ जाबाय कन्ट्रेक्चुएल पोस्ट। बेनिफ्राय बेयाव जिथु प्रसेस एप्लाइ प्रसेस जागोन बे गासिबो अनलाइन। बेवहाय बेनिफ्राय लास्ट डेटआ थागोन 11 अक्ट'बर 2020। दानिया बेवहाय नायदो, नोंथाङा बेवहाय गोबां रोखोमनि पोस्ट दङ। नोंथाङा नोंथांनि क्वालिफिकेशनखौ नायनानै नोंथाङा बबेयाव साबजानाय मोनो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला फार्स्टआवनो दङ एसिस्टेंट टीचार, बे लोअर प्राइमारि स्कुलनि थाखाय। बेवहाय टोटल पोस्ट दङ 2966 टा पोस्ट। बेवहाय दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा क्वालिफिकेशन थानांगोन नोंथाङा बेखौ नायनानै लादो। बेवहाय नोंथाङा जायखि जाया हायर सेकेन्डारिनिफ्राय 50% मार्क्स लानानै उथ्रिनाय जानांगोन। बेजों लोगोसे जायखौ टेट होननानै बुङो, बेयो डिप्लोमा इन एलिमेन्टारि एडुकेशन 2 इयार्स कोर्सनि बेखौ लानानै पास जानाय जानांगोन। अब्लानो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नङाब्ला जायफोरा NCTE निफ्राय DLED लानाय बिथांमोना 45% मार्क्स लानानै उथ्रिनायब्लानो एप्लाइ खालामनायनि सुबिदा दङ। बेनिफ्राय नोंथांमोना नायोब्ला नोंथाङा जिथु BLED लानायब्लाबो नोंथाङा बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। अर्थात मिनिमाम 50% मार्क्स थानाय जानांगोन, अब्लानो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनायनि खाबु दङ। तो बिदिब्ला नोंथाङा नोंथांनि पार्सेन्टेजखौ नायनानै नोंथांनि क्वालिफिकेशनखौ नायनानै नोंथाङा बबेखौ साबजानाय मोनो बेवहाय एप्लाइ खालामनानै लानो हागोन, जुदि नोंथाङा सुइटेबल जायोब्ला, एलिजिबिलिटि दंब्ला। बेनिफ्राय नोंथांनि थाखाय आरो अपसन दंबायो। बेवहाय नोंथाङा नायनो हागोन एसिस्टेंट टीचार आपार प्राइमारि। बे जाबाय ससियेल साइन्स साबजेक्टनि थाखाय। बेयाव गासै टोटल पोस्ट दङ 548 टा। दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि बेसेबां क्वालिफिकेशन थानांगोन नोंथाङा बेखौ नायदो। दा बेवहाय नोंथाङा जायखिजाया इउनिभार्सिटिनिफ्राय अर्थात UGC रेकगनाइजनिफ्राय नोंथाङा ग्रेजुवेट जानांगोन। बेनिफ्राय डिप्लोमा इन एलिमेन्टारि एडुकेशन लानाय जानांगोन, अब्लानो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनायनि सुबिदाखौ मोनगोन। नङाब्ला नोंथाङा ग्रेजुवेटआव 50% मार्क्स लानाय जानांगोन, लोगोसे BEd थानाय जानांगोन, अब्लानो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय सुबिदा मोनगोन। तो बिदिब्ला नोंथाङा आरो माखासे अपसनफोर दंबायो, नोंथाङा बेखौ नायनानै नोंथांनि क्वालिफिकेशनजों लोगोसे एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय आरो मोनसे दंबायो, बे जाबाय एसिस्टेंट टीचार आपार प्राइमारि। बेयो जाबाय मेथ्स आरो साइन्स साबजेक्टनि थाखाय। बेवहाय टोटल पोस्ट दङ 239 टा पोस्ट। दानिया बे पोस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि मा क्वालिफिकेशन थानांगोन नोंथाङा बेखौ नायदो। नोंथाङा जायखिजाया UGC निफ्राय जायखिजाया कलेजनिफ्राय BSc लानाय जानांगोन, बेजों लोगोसे डिप्लोमा इन एलिमेन्टारि एडुकेशन थानाय जानांगोन, अब्लानो बेखौ एप्लाइ खालामनायनि सुबिदाखौ मोनगोन। नङाब्ला नोंथाङा BSc नङाब्ला MSc जायखिजाया 50% मार्क्स लानाय जानांगोन, बेजों लोगोसे BLED थानाय जानांगोन, अब्लानो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय सुबिदा मोनगोन। बेनि अनगायैबो आरो माखासे बेवहाय अपसनफोर होनाय दङ, नोंथाङा बेखौ नायनानै लानो हागोन। आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनांगोन, नोंथाङा बेखौ नायनानैबो लानो हागोन। बेनि लोगोसे नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि बैसोआ बेसेबां जानांगोन नोंथाङा नायदो। बेवहाय जायखिजाया मिनिमाम 18 इयार्सनिफ्राय 40 इयार्सनि गेजेराव थानाय जानांगोन। बेजों लोगोसे जायफोरा SC STP बा STH बिथांमोना 43 इयार्ससिम एप्लाइ खालामनायनि खाबुखौ मोनगोन। बेजों लोगोसे जायफोरा माने पार्सनेलि विथ डिसेबिलिटि बिथांमोना 50 इयार्ससिम एप्लाइ खालामनायनि सुबिदा दङ। तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो थाखाय गरसेबो फैसा होनाङा होननानै बुंदों। तो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जेबो रां होनो गोनां गैया। तो बिदिब्ला बेनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनांगोन, नोंथाङा बे लिंकआव थांनानै नायनानै लानो हागोन आरो लोगोसे नोंथाङा खाबु दङब्लासो एप्लाइ खालामनायनि सुबिदाखौ नायदो। बेवहाय बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां पोस्ट दङ नोंथांमोना गावनि डिस्ट्रिक्टआव नायनानै नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। तो बिदिब्ला नायदो डिस्ट्रिक्ट वाइज पोस्ट ब्रेकडाउन अफ SSA आसाम रिक्रुटमेन्ट। बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन बरपेटा डिस्ट्रिक्टआव थागोन 256 टा पोस्ट। बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना एसिस्टेंट टीचार LP सेक्सन, जायखौ लोअर प्राइमारि होननानै बुंनाय जायो, बेयाव लोअर प्राइमारिनि थाखाय। बेनिफ्राय बिसनाराव दङ 75 टा पोस्ट। बेनिफ्राय बङाइगावआव दङ, काछाराव दङ,
चराइदेव दङ दरं धेमाजि धुब्रि डिब्रुगड़ गलाघाट हाइलाकान्दि थ' बिदिब्ला नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ नायनानै एप्लाइ खालामनो हागोन थ' बिदिब्ला बे जाबाय एलपि सेक्सननि थाखाय आरो बिदिनो नोंथाङा जुदि गाहायाव फैयोब्ला नोंथाङा बेवहाय नुगोन जिहेतु एसिस्टेन्ट टिचार इउपि आपार प्राइमारिनि थाखाय दङमोन ससियेल साइन्स बेयावबो दङ बेनि थाखायबो दङ गावबागाव डिस्ट्रिक्ट वाइज बेवहाय रानखाजोबनाय दङ नोंथांमोना बेखौ गावबागाव डिस्ट्रिक्टखौ नायनानै लानो हागोन बेनिफ्राय जितु मेथ्स एन्ड साइन्स दंमोन बे मेथ्स एन्ड साइन्सनि थाखायबो गावबागाव डिस्ट्रिक्टनि पोस्ट दंखाजोबो नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ आरो माबाफोर जुदि सोंनो थाबावोब्ला माबाफोर डाउट दंब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंनो हागोन आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनब्ला माबा मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो मानोना बेफोरबायदिनो लेटेस्ट इनफरमेशनेल एडुकेशनेल आरो नलेजेबल भिडिअ बे चेनेलनि गेजेरजों फोसावबाय थानाय